खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 2 फेब्रुआरि 2023 बाराय जायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। थांनाय 1 सप्तानि सिगां गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय फेन्सि बाजार ओनसोलनि गंसे हटेलनि रुम सिङाव अमिषा खातुन मुंनि सासे आइजोनि गोथै सह'खौ बोखांनाय जादोंमोन। दा बे बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै वेस्ट बेंगल रायजोनि कचबिहारनिफ्राय गंसे हटेलनिफ्राय एरेस्ट खालामनो हाबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय फाइज उद्दिन। 36 बोसोर बैसोनि फाइज उद्दिनजों अमिषा खातुनजों गोसो थोलायोमोन आरो बिसोर सानैनि गेजेराव रांनि बाथ्राखौ लानानै हटेलनि रुम सिङाव नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो अमिषाखौ बुथारनानै खारखोमा लांदोंमोन आरो दायनिगिरिया सानै बिसि गोनांखा, सासेया गवालपारानि आरो सासेया तेजपुरनि। बे समाव दायनिगिरि फाइज उद्दिनखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम हरनाय जाबाय। आसाम पुलिसआ गुलि गावदों। नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दब'का ओनसोलनि नाहार गामियाव सासे आयेननि बेरेखा ड्राग्स फालांगिरि खालामग्रा सुबुङा पुलिसजों हमजाखांनायनि उनाव पुलिसखौ गाग्लोबनानै पुलिसनि आखाइनिफ्राय खारलांनो नागिरनाय समाव पुलिसजों गुलि गावजानानै जोखोम जादों। गुलि गावजानानै जोखोम जानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय सारिफ उद्दिन। बे समाव सारिफ उद्दिनखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। मुम्बाइआव सासे चिफ लक' इन्सपेक्टरा गंसे खारबाय थानाय ट्रेननि सिगाङाव उन्दुना थानानै ट्रेनजों सौथारजानानै थैदों आरो बेफोर गासिबो जाथाया CCTVआव रेकर्ड जाजोबदों। रिपर्टनि बायदिब्ला बिथाङा ट्रेन फैनायखौ नुखानानै रेलगारिनि लामायाव उन्दुना थादोंमोन आरो बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय बे जाथायखौ खालामखादों होननानै फोरमायदों। थैनाय लक' इन्सपेक्टरनि मुङा जाबाय RS गवार आरो बिहा इनस'मिया एबा उन्दुनो ओंखारै बेराम दंमोन। लोगोसे बिथाङा गावनि थैनायाव रावनिबो आखाइ गैया होननानै रोखा रोखायै लिरना गालांदों। गिथाव बाथाव अर खामदों। बे गिथाव बाथाव अर खामनायजों गोबां सुबुङा जिउ गोमानांगौ जाबाय। झारखन्ड रायजोनि सिङाव थानाय धनबादआव गंसे बिल्डिंआव गिथाव बाथाव अर खामनानै 14 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे अर खामनाय जाथायावनो गुबुन 11 सुबुङा अरजों खामथाब जानानै गोब्राब जोखोम जादों। थैनाय 14 सुबुंनि गेजेराव 10 सुबुङा आइजोफोरमोन आरो माखासेया गथ'फोरमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।